बयनिसिमबो गिबियावनो गासै बर' रायजो राजा बर' माहारिनि साफ्रोमबो सुबुंनिसिम आङो फिन खेबसेबाव गोदान बोसोरनि गाहाम हामलायनायखौ आं बावहरदों। बे समाव मोनसे गुबै आरो गोनांथार बाथ्राखौ लानानै दिनै बर' आइ आफा रायजो राजानि सिगाङाव आङो फोरमायनो नागिरदों। बेनि गुबै बाथ्राया जाहैबाय जे आथिखालाव जोंनि सानैसो बर'नि आगुनि माखासे बिबानगिरिफ्रा माखासे रल लाबाय थानायखौ जोङो नुनो मोनदों आरो गोबां जायगानिफ्राय आङो खौरां मिथिनो मोनदों बा आंनिसिम इनफरमेसन फैदों जे दुलाराय बर' फरायसा आफाद बायदि मोनसे फरायसा आफाद बा एबसुखौनो आरो गोदानै मोनसे फरायसा आफाद दाफिननांगौ होननानै बेबायदि मोनसे जोंनि आगुनि जायफोर एबसुनि बिबानगिरि दैदेनगिरि बै समाव गायसननाय समाव जायफोर बिबान लानानै हाबा मावदोंमोन बा बिनि उननि समाव एबसुनि बिबानगिरि हिसाबै दैदेनगिरि हिसाबै बर' माहारिखौ दैदेननायनि खामानि मावदोंमोन बिथांमोननि न' थांनानै बिथांमोनखौ लोगो हमनानै दुलाराय बर' फरायसा आफाद गोदानै दानांगौ होननानै बेबायदि माखासे बिथांमोना बै सुबुंफोरजों बा बै दैदेनगिरिफोरजों सावरायहैदों रायलायहैदों आरो बै दैदेनगिरिफोरनिफ्राय जोंनिसिम रिपर्ट फैदों आरो बायदिसिना कर्नारनिफ्राय जोंनिसिम इनफरमेसन फैदों जे गोदानै दुलाराय बर' फरायसा आफाद दानो नागिरनाय बिनि मोनसे खौरां दिनै जोंनियाव सफैदों। दा गाहायै बे रलखौ जोङो लानाय नुदों। दा आङो मुं लानो गोसो गैयामोन किन्तु समाजाव आरो हारियाव थारैनो बियो जुदि बेबायदि जानो थांगासिनो दङबा बा दुलाराय बर' फरायसा आफादखौ मोननै डिभिजन खालामनायनि जुदि प्रिन्सिपाल आइडिय'लजि लानानै गोदानै फरायसा आफाद दानो नागिरदों आं मिथिया बा दुलाराय बर' फरायसा आफादा मिथिया बा बर' रायजो राजाया मिथिया। दा बारग' आगुनि सासे BLTनि दैदेनगिरि बिथाङा BTCनिबो EMमोन आरो मोनसे समाव BPF हान्जानि दैदेनगिरिमोन। बिनि उनाव कंग्रेसाव थांबाय, बिनि उनाव BJPआव थांबाय आरो बिनि उनाव दा फिन BPFआवनो बिथाङा दङ। दा मनज कुमार ब्रह्म बा मनज जायला होननानै जायखौ मिथियो बिथाङा गिदिंबाय थादों होननानै जोंनिसिम रिपर्ट सफैदों। गसाइगाव समस्तिनि बारग' MLA थजेन दांग्रा बिथाङाबो जयैनो गिदिंबाय थादों होननानै मिथिदों आरो बिथां सानैनि नेतृत्वआव गोबां जायगायाव थांनानै गोबां दैदेनगिरिफोरखौ लोगो हमदों आरो बिथांमोना बै दैदेनगिरिफोरखौ बुंदों जे दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव जोंहा बेबायदि बिसास आरो आस्था गैलिया आरो बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफाद गोदान दानांगौ आरो लोगोसेनो जोङो सोमावसारफिननांगौ आन्दलन खालामनांगौ बेबायदि माखासे बाथ्राफोरखौ बुंनानै फैगौ 7 जानुवारियाव एबसु बायदि मोनसे गोदान फरायसा आफाद दानायनि लाहार फाहार खालामनाय बे खौरांखौ बिथांमोना बै जायगायाव थाङै थाङै दिनै बुंहैदों। दा बे समाव जोंनि हारिया आङो बे बाथ्राखौनो बुंनो नागिरो जे बिथांमोननियाव मा अबजेक्टिभ दं आं मिथिया दाबो आरो बिथांमोना जुदि थारैनो बेबायदि खालामनो नागिरदोंब्ला बिनि सायाव बर' हारिया नायबिजिरनांगौ आरो एसे राफोदै डिसिसन लानांगौनि प्रयजन दं होननानै आं सानो। दुलाराय बर' फरायसा आफादा जोनोम जानायनि उनावनो बर' हारिनि थांना थानायनि थाखाय थामोनथानि थाखाय रैखाथिनि थाखाय बर' हारिनि रांखान्थियारि समाज बेबस्था राजखान्थि अधिकार सोलोंथाइ आरो गासै बिथिंखौ रैखानाबेक्षन होनो थाखाय जोथोन लाबोदों हाबा मावबोदों आरो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा जि सोमावसारनायनि आलादा रायजोनि जि आन्दलन बा जि दाबि बेखौ लानानै सोमावसारनायनि गेजेराव जोङो मोनथाम सुक्ति मोनबाय BSc BTC आरो BTR। BSc सुक्तिखौ एबसुआ हारसिङैनो खालामदों आरो बिनि सायाव खुंथायनि बेबस्थाखौ बै समनि BScनि चिफ
बा एबसुनि बारग' आफादगिरि सानसुमा खुंगुर बैसुमुतियारिनो होदों। बिनि उनाव सोमावसारफिननाय जादों BLT एबसु ज' लोगो नांनानै हाथियार सोमावसारनाय आरो गणतान्त्रिक सोमावसारनाय 2003 BTC सुक्ति जादों आरो बिनि उनाव हाग्रामा महिलारि बिथांनो एबसु BLT गासै बर' रायजो राजाया ज' लोगो नांनानै साबा आनकन्टेस्ट देरा होनानै माखासेखौ इलेक्सनाव देरा होनानै सरकार सालायनो थाखाय जोङो बिथांमोननो बिबान होदों आरो बेबायदिनो बिथांमोना सरकार सालायबाय आरो सालायै 17 बोसोर बिथांमोना सरकाराव थाबाय। बिनि उनाव फिन सोमावसारनाय जादों आरो बे सोमावसारनायनि उनाव प्रमद बर'नि दैदेननायाव जि सोमावसारनाय आरो फारसेथिं NDB रन्जन दैमारि, गबिन्द बसुमतारी बा BR फेरेंगा ओरै माने गुबुन गुबुन दैदेनगिरिफोरनि दैदेननायाव सोमावसारनायनि उनाव BTR सुक्तिया जाबाय आरो बे सुक्तिनि उनाव सुक्तिनि दफाखौ मावफुंनांगौनि थाखाय मोनसे गोदान सरकार फैबाय आरो बे सुक्तिखौ जिहेतु एबसुआ खालामदों, NDBआ खालामदों ज' लोगो नांनानै, बेखायनो सुक्ति मावफुंनायनि थाखाय सुक्ति खालामग्राफ्रानो सरकाराव फैनांगौ। बे बयबो मेन्डेटखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादाबो बे सरकारखौ लाबोनायाव जों मदद होदों आरो जोंनि खामानिया दा सरकारखौ जों लाबोना होबाय। सरकारा गावनि हाबाफारि बायदि रायजो राजानि जौगानाय सुक्तिनि दफा माने इमप्लिमेन्टेसननि थाखाय मावनांगौ सरकारनि बे बिबान आरो बेखिनियावनो जोंनि हाबाफारिया जोब्बाय आरो दायो दुलाराय बर' फरायसा आफादा BTR सुक्तिनि जिफोर रिमेनिं जिखिनि दफा दङ, बाउन्डारि एक्सटेनसन बा जोंहा माने 6.3 स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन आरो आदार जिखिनि कार्बि आंलंनि STनि इस्यु, हिल स्टेटास, बेफोरखौ जोंहा मावफुंनायनि थाखाय दिनै हाबाफारि मावगासिनो दङ। दा दुलाराय बर' फरायसा आफादनि लिगेसियानो जाबाय बड'लेण्ड मुभमेन्ट आरो आलादा रायजो आरो आलादा रायजोनि सोमावसारनाय सारैनो दिनै जोङो मोनथाम सुक्ति मोनबाय आरो लामा हान्थिनांगौ जोंहा आरो गोजान लामा दंबावो आरो बेखायनो राजनैतिक भाबै जिहेतु जों दिनै क्षमताखौ मोनबाय आरो जोंहा दिनै MLA मन्त्रि बा काउन्सिल दङ, रुलिंबो दङ, अपोजिसनबो दङ आरो रुलिंखौबो दिनै बर' मानसिया दैदेनदों, अपोजिसनखौबो बर' मानसिया दैदेनदों आरो गासैबो रुलिं आरो अपोजिसनाव थानाय प्रमद बर'नि बाथ्रायानो बुं, हाग्रामा महिलारिनि बाथ्रायानो बुं, बिथांमोना दिनै जातीय संग्रामनि गेजेरजों, सोमावसारनायनि धारानि गेजेरजों, आलादा रायजोनि संग्रामनि गेजेरजों फैनानै दिनै राजनैतिक भाबै बिथांमोना BTCखौ दैदेनबाय, BTRखौ दिनै दैदेनदों आरो बेखायनो आं सानो जे रुलिंआव थानायानो जा, अपोजिसनाव थानायानो जा, मोननैबो हान्जाया फैबाय थानाय समाव बर' हारिनि अस्तित्वनि थाखाय, बर' हारिनि आबुं जि जोङो सिमां, जोंनि जि एसपिरेसन दङमोन, बे एसपिरेसनखौ फुलफिल खालामनो थाखाय राजनैतिक भाबै जेरैबायदि नोङो छत्तीसगढ़फोराव सोमावसारालासिनो राजनैतिक मोनसे सोमावसारनायनि गेजेरजों, राजनैतिक माने लबिनि गेजेरजों दिनै उत्तराखन्डफोरा दाजाबाय, छत्तीसगढ़आ दाजाबाय, झारखन्डआव सोमावसारनाय जादों, राजनैतिक लबिबो जादों। दा बेखायनो उननि जोंनि संग्रामा राजनैतिक भाबै लबि आरो प्रेसार आरो राजनैतिक जि मोनसे टेक्टिक्स, बिनि गेजेरजों जोंनि आल्टिमेट जि जोंनि सिमां दङ, जों जे माने आबुं जि मोनसे अधिकार नांगौ, बेखौ जोङो मोनफुंनायनि थाखाय हाबा मावनांगौ। दा बेबायदि मोनसे थासारियाव दिनै जोङो नुबाय जे मोनसे क्लियार माने कनस्पिरेसि आरो समाजाव गावस्रानाय मोनसे डिभिजिभ मेन्टेलिटि लानानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद दानो नागिरनाय, बे जोंनि थाखाय बेसेबांबा दुखुनांथाव आरो बेखौ आङो गोख्रोङै रावजों सोंखारियो। दुलाराय बर' फरायसा आफादा जोनोमनिफ्रायनो मालाबाबो खर' गंग्लायाखै, रावनिबो आथिङाव जों हमनानै थाङाखै आरो रावजोंबो जोङो बमब्राय जायाखैबो। दुलाराय बर' फरायसा आफादनि आत्ममर्यादायानो बर' हारिनि आत्ममर्यादा। दुलाराय बर' फरायसा आफादनि आत्मस्वाभिमानानो बर' हारिनि आत्मस्वाभिमान आरो बे आफादा नन पलिटिकेल पार्टि, बे राजनैतिक हान्जा नङा, बे आफादा सरकार नङा। नाथाय जेला जेला प्रयजन जादों, जेला जेला रायजो राजानि डिमान्ड आरो आपिल फैदों, गावनि संबिधाननि मर्यादायाव जोङो सिङाव थानानै जोङो 1991आव राजनैतिक अधिकारनि थाखाय MLA दिनै जोङो देरहाहोदों आरो 1996आव आरो बेबायदिनो MLA देरहाहोदों, 2001आव जोङो MLA MP देरहाहोदों आरो बेबायदिनो दिनै राजनैतिक अधिकारखौ जोङो
एसेबाबो गावनि मर्यादाखौ लाखिनानै थांना थानो हानाय जोङो दिनै बिटिआर काउन्सिल मोनबाय दिनै बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल मोनबाय आरो बेबायदिनो कार्बि आंलं डिमा हासावबो बर' मानसिया 60 रायजो जानानै दङ दा बेखायनो आङो दिनै बे बाथ्राखौसो खोब क्लियारलि बुंनो नागिरदों जे जायफोरा पार्सनेल बेनिफिटनि थाखाय पार्सनेल इन्टारेस्टनि थाखाय दिनै माने बेबायदि आफाद दानो नागिरदों बै व्यक्तिफोरा सोर आरो बिथांमोननि उद्देश्यआ मा आरो मोनसे आफाद जोनोम जानायनि आन्दोआव बे आफादा गावनो डिसिप्लिन थायो गावनो आइडियोल'जि आरो प्रिन्सिपल थायो आरो बे आइडियोल'जि आरो प्रिन्सिपलनि गाइडेन्सआवसो बे आफादनि जिखिनि हाबाफारिया माने मावनाया आबुं आरो रोखायै जायो दिनै जोङो नुबाय जे थांनाय 17 बोसोरनि समाव मोनसे पलिटिकेल पार्टिया गावनो माने नांनाय बायदि बिथांमोना माने फरायसा हान्जा नांगौ होननानै BSU बड'लेण्ड स्टुडेन्ट इउनियन दानानै लादों आरो दिनै बड'लेण्ड स्टुडेन्ट इउनियननि हाबाफारि मावनायफोरखौ जोङो नायोब्लानो नुयो जे बे आफादा बर' जातिनि सार्थआव बेसेबां हाबा मावखो आरो बेसेबां मावनो हादों आरो इयुनाव बेसेबां मावगोन जोङो गोबां बर' माहारियाव जोङो नुबोबाय थांनाय 50 बोसोराव जे गोबां आफाद जोनोम जादों सानसेनो जोनोम जायो अखानायैनो थैयो गोबां आफादा जोनोम जादों कुनु बिनि अस्तित्व गैया आरो बर'नि माहारियारि आफाद जेरै बर' थुनलाइ आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद बा गुबुन आफादफोरा दिनै जातीय सत्तानि थाखाय राव हारिमु थुनलाइ सोलोंथाइ राजनैतिक अधिकार बर' हारिनि हा हु रैखाथिनि थाखाय दिनै बर' मिडियामनि जेंना जेंसि सुस्रांनायनि थाखाय जों दिनै हाबा मावगासिनो दङ नाथाय सोमावसारनायनि समावबो गोबां आफाद दादों गोबां आफाद जोनोम जादों गोबां आफादा थैदों आरो बे आफादफोरनि दिनै कुनु दैदेनगिरिखौ जों मिथिया बिथांमोननि एम्स आरो अबजेक्टिभा मा बिथांमोना मा हाबाफारि मावो बेखौ जोङो दिनै रोखायै आरो आबुङै जों दिनै जेबो नुनो मोनाखै दा बेखायनो आङो बे बाथ्राखौ स्पष्टयै बुंनो नागिरदों जे दिनै कार्बि जि माने हारि दङ बे हारियाव दिनै कार्बि स्टुडेन्ट एस'सिएशनानो दिनै मोनथाम जाबाय माने मोनसे KSA कार्बि स्टुडेन्ट एस'सिएशना सोरबा कंग्रेसनि मोनसे KSA सोरबा CPIनि मोनसे KSA सोरबा अट'नमास स्टेट डिमान्ड कमिटि बे पलिटिकेल पार्टिनि बिथांमोना पलिटिकेल पार्टिजों गाइडेड दिनै जोङो नुदों कच राजबंसि हारियावबो मोनसे मोननै मोनथाम फरायसा आफाद आरो बे आफादजों बे आफाद दिनै माने दिनै गोरोबलाया मालाबा ज' जायो आरो मालाबा गावस्रालायो आरो बेबायदिनो जों नुदों दिनै दिउरि स्टुडेन्ट इउनियनाबो दिनै मोननै जानानै दङ सनवालफोरनिया मोननै जानानै दङ टिवाफोरनिया मोननै जानानै दङ दा जोंनि माहारियाव बेबायदि फरायसा आफादखौ गावस्रानायखौ सोरबा लुबैयो नामा आरो जाय व्यक्तिफोरा दिनै दुलाराय बर' फरायसा आफादखौ दिनै बुंदों जे दुलाराय बर' फरायसा आफादा सोमावसारनाय नंलिया दुलाराय बर' फरायसा आफादा माने राजनैतिक भाबै बिथांमोना दिनै माने बमब्राय जाबाय बेबायदि जि बाथ्राफोरखौ बुंनो नागिरदों बेयो भेरि माच आनफर्चुनेट दुलाराय बर' फरायसा आफादा रावनिबो आथिङाव हमनानै रावनिबो सिङाव दिनै खामानि मावाखै दुलाराय बर' फरायसा आफादा गावनि अन कर्स अफ एक्शन माहारिनि जातीयताबादनि अस्तित्वखौ फोथांना लाखिनानै गावनि माने एक्सनाव गावनि अन कर्सआव दिनै खामानि मावगासिनो दङ आरो नोंथांमोना नाय 2003आव जेब्ला BTC सुक्ति जायो बे सुक्ति जानायनि उनाव माने 2009 अलमोस्ट माने 6 to 7 इयार्सनि उनावसो आलादा रायजो बड'लेण्डनि सोमावसारनाया जाफिनदों आरो बै समाव 2009आव UPAनि जि सरकार दङमोन मनमोहन सिंहनि बेयाव भारतनि बै समनि हम मिनिस्टार P चिदम्बरमआ भारतआव तेलेंगानाखौ लाफानानै आरो गोदान रायजो दानाय जागोन बे बाथ्राखौ बुंनायनि उनाव जिहेतु नेशनेल पलिसियानो आलादा रायजो दानायनि मोनसे माने प्लेनिंआव दङ बे समखौ नायनानैसो दुलाराय बर' फरायसा आफादा फिन सोमावसारदों आरो सुक्तिनि दफाफोरखौ मावफुंनायनि थाखाय हाग्रामा महिलारिनि जि सरकार बे सरकारा हाबा मावदों आरो एबसुआबो भारत सरकारखौ नारसिनदों दा जोङो मोनसे सुक्ति जानायनि उनाव मोनसे टाइम फ्रेमनि गेजेराव सुक्तिखौ इमप्लिमेन्ट खालामनाय बा रायजोनि सार्थआव जि बुजाबुजि खालामबाय जि दफाखौ मोनबाय जिखिनि जोङो बेयाव एकर्डनि स्पिरिट बायदि जिखिनि जोङो माने इन्स्टिटिउसनफोरखौ मोनबाय बेखौ गायसननायनि थाखाय माखासे टाइम नांगौ जायो आरो बे टाइमखौ जोङो नेनांगोन
आरो दिनै जोङो 2020 आव सुक्ति खालामनानै 2021 बा 22 आवनो जुदि आन्दलन खालायोब्ला आलादा रायजोनि थाखाय बेयाव भारत सरकार आसाम सरकार बा भारत राष्ट्रनि जि प्रशासननि जि जायफोर माने एडमिनिस्ट्रेटरफोर थायो बा जायफोर पलिटिशियानफोर थायो जायफोर देशखौ सासन खालामो बिथांमोना बर' हारिनि सायाव मालाबाबो बिसास खालामनाय नङा दैट मिन्स बर' हारिया मालाबाबो फेथफुल नङा दिनै सुक्ति खालामगोन बिनि नेक्स्ट डेआवनो सेम इस्युखौ लानानै आरो बिथांमोना सोमावसारगोन दा बेखायनो जोंनो मोनसे टाइम नांगोन 1993 आव बिएसि सुक्ति जादों 1996 आवसो बिएसि खौ डिनाउन्स खालामदों आरो जेब्लासिम बिएसि माने बिटिसिआ 2003 सनसिम क्रिएट जायाखै बिएसिआ सोरबा नङा सोरबा रुलिं मानसिनि गेजेरजों बिएसिआ सामलाय जादों दा बेखायनो आङो बे बाथ्राखौ स्पष्ट बुंनो नागिरो दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि गुबुन गुबुन इस्यु गुबुन गुबुन एजेन्डाखौ लानानै सोमावसारनायाव मालाबाबो जों फावसायाखै आरो नैबे 2 बोसोराव जोंनि बड'लेण्ड इउनिभारसिटिनि माखासे परिबेस माखासे जेंना जेंसि सुस्रांनांगौनि थाखाय सोमावसारनाय जोंखौ इनाय अनागारै माखासे माने थासारियाव माने जोंनि मानसिखौ गावथारनायनि एगेन्स्टै सोमावसारनाय हा हुनि थाखाय जोंनि जि अस्तित्वखौ रैखा खालामनो थाखाय जिखिनि जोङो बाथ्रा बुंनांगौ बिनि थाखाय जोङो स्टेटमेन्ट होनांगौ बिनि थाखाय जोङो पलिटिकेल प्रेसार होनांगौ बिनि थाखाय जोङो अफिसियेल लेभेलाव एक्जिकिउटिभ लेभेलाव प्रेसार होनांगौ बे गासैबो खामानिखौ दुलाराय बर' फरायसा आफादा आनकमप्रमाइजिं भाबै जोङो मावगासिनो दङ दा बेखायनो आङो बे समाव बुंनो नागिरो दुलाराय बर' फरायसा आफाद बायदि गोदान फरायसा आफाद बर' हारियाव दानायखौ जों मालाबाबो लुबैया दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि गोथार आफाद बे आफादाव जोंनि साफ्रोमबोनि बिबाननि बोसोरा 2 इयार्स आरो बे 2 बोसोराव दखरायाव आनसलिकआव डिस्ट्रिक्टआव जोंनि सेन्ट्रेल कमिटियाव इउनिभार्सिटि इउनिट कमिटि आरो स्टेट कमिटिफ्राव बयबो बिबान लानानै खामानि मावनो हायो यां जेनेरेशना गोदानै एबसुखौ लिड खालामनांगोन लिडारशिप बिल्डिंनि बाथ्रा दङ लिडारशिपखौ जोङो माने दानांगोन आरो बिनि गेजेरजों गोदान माने दिनै जोंनि भाइब्रेन्ट जि जेनेरेशन दं बे जेनेरेशना दुलाराय बर' फरायसा आफादखौ बर' माहारिनि स्वार्थनि थाखाय बर' जातिनि स्वार्थनि थाखाय बेयाव बिबान लानानै खामानि मावनांगोन एबसुनि मोनफ्रोमबो हाबाफारिया बर' जातिनि स्वार्थनि थाखाय एबसुनि मोनफ्रोमबो एक्सन आरो एक्टिभिटिया बर' समाज आरो बर' हारि जौगानाय बड'फाया जि बाथ्राखौ बुंनानै गालांदों गेरेमसा बर' माहारि दानाय भाइब्रेन्ट एन्ड मास्टार रेस बर' हारिखौ दानाय बिनि सायाव एबसुनि मोनफ्रोमबो एक्सन आरो एजेन्डाया जायो आरो बिनि थाखाय जोंनि मावथिफोरा 24 आवार्सनि खामानि मावगासिनो दङ आरो बेबायदि बुब्लियाव दिनै सोरबा सासे जाय मानसिफोरा दिनै कुनु समाज आरो जातिनि स्वार्थनि थाखाय खोथा साना जायफोरा पलिटिकेलि दिनै बिभिन्न जायगायाव थांनानै दिनै गावखौनो फ्रास्ट्रेसनाव भुगिनानै दङ जाय मानसिफोरा दिनै कुनु पलिटिकेल स्पेस दिनै मोनाखै बेबायदि फ्रास्ट्रेसनाव थानानै दिनै बर' हारिखौ डिस्टेबलाइज खालामनाय बर' हारिखौ डिभिजन खालामनो नागिरनाय बर' हारिनि एनादार माने मोनसे नेगेटिभ फर्स दानो नागिरनाय बे जोंनि थाखाय मोजां नङा गुबुन गुबुन आफाद दानो हायो आफाद दानायाव जोंहा बुंनो गोनां गैया जोंहा बादा होनो गोनां गैया नोंथाङा एनजिअ खालामनो हायो आफाद दानो हायो किन्तु दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि वान एन्ड अनलि बे मोनसे सम्पद बे मोनसे स्टुडेन्ट एन्ड ससियेल अर्गेनाइजेसन आरो नोंथांमोना जेब्लानो गोसो बे आफादखौ हारिनि समाजनि आरो जातीयताबादनि स्वार्थआव दिनै बाहायनो हायो नोंथांमोना आपिल खालामनो हायो नोंथांमोना खावलायनो हायो आरो रायजो राजानि समाजनि हारिनि बारगा बे आफादा मालाबाबो खामानि मावाखै गावनि स्वार्थनि थाखाय मालाबाबो खामानि मावाखै दा बेखायनो आङो बुंनो सानो जे जोंनि जायफोर आगुनि दैदेनगिरि दङ दिनै जोंहा गोबां दैदेनगिरिफ्रा गायसनगिरि आफादगिरि गाहाय नेहाथारि दिनै बानेस्वर बसुमतारी आरो कनकेश्वर नार्जारी बिथांमोना बे पृथिबीनिफ्राय दिनै बिथांमोना आनज्रायलांबाय किन्तु जोंनि बे आफादाव गोबां आफादगिरि गाहाय नेहाथारि जायफोर बिबान मावनानै दङमोन मिरु आफाद जिल्ला आफाद दिनै दखरा आफाद दिनै जों जुदि हिसाब खालायोबा सोमावसारनायनि टाइमनिफ्राय प्राय 5 लाख दिनै जोंनि माने दुलाराय बर' फरायसा आफादाव बिबान लानानै हाबा मावलांबाय थांनाय 54 इयार्सआव आरो गोबां जोंनि बे दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमावसारनायाव बिथांमोना मुंख्लं जानो गोनां जाबाय त्याग सिगार खालामबाय नोरजिया जाबाय बेंगुरा जाबाय आरो दिनै जोंहा गोबां दैदेनगिरिफ्रा थांनानै दङ दुलाराय बर' फरायसा आफादाव जायफोर हाबा मावदों दिनै गबिन्द बसुमतारी
दीपक बसुमतारी, सन्तला बसुमतारी, दिनै करेन्द्र बसुमतारी, सानसुमा खुंगुर बसुमतारी, इउजि ब्रह्म, रबिराम नार्जारी, रोनगोरा नार्जारी, प्रमद बर' बे बिथांमोना दिनै बे आफादाव बिबान मावनानै आफादगिरि हिसाबै दिनै बर' हारियाव दिनै गोथां महराव खामानि मावगासिनो दङ आरो बड'फाया जे आफादखौ माने दाबाय माने जि आफादखौ जोथोन लाबाय बड'फाया जि आफादाव थानानै दिनै बर' हारि सोमावसारनायनि थाखाय दिनै हाबा मावबाय माने बड'लेण्डनि थाखाय जातीय अस्तित्वनि थाखाय दिनै बड'फाया दैदेननाय बेबायदि मोनसे आफादखौ बबेबा मोनसे फर्सआ गावनि स्वार्थनि थाखाय फैनानै दिनै गोदानै आफाद दानो नागिरनाया बे जोंनि थाखाय मोनसे लाजिथाव होननानै आं बुंनो सानो। दा बेखायनो आङो दिनै खावलायगोन साफ्रोमबो बर' आइ आफा रायजो राजाखौ जे बेबायदि मोनसे सिन्ता बेबायदि मोनसे फर्सखौ जों मालाबाबो माने लाइ होनाया मोजां नङा बा बेबायदि गोदानै आफाद दानो नागिरनाय जि सिन्ता बे सिन्ताया बर' हारिनि मोनसे डिभिसिभ फर्स आरो बे सिन्ताया बर' हारिनिखौ डिस्टेबलाइज खालामनाय माहारियाव डिभिजन लाबोनाय माहारिखौ गावस्रा गावस्रि खालामनाय माहारियाव असान्ति थासारि लाबोनाय माहारिनि गोजोनखौ सिमफायनाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि सिनस्रिखौ नोरजिया खालामनानै माने बेखौ दुरबल खालामनो नागिरनायनि मोनसे कनस्पिरेसि होननानै आं सानो। बड'लेण्ड सोमावसारनायनि थाखाय माने दुलाराय बर' फरायसा आफादा मालाबाबो जोङो टाइम आरो सिटुएसनाव जों जिरायनानै थानाय नङा। दिनै मोनसे सुक्ति जाबाय बे सुक्तिनि दफाखौ मावफुंनांगोन आरो बिनि थाखाय मोनसे जोंनो टाइम नांगोन आरो बेयाव जिहेतु भारत सरकार आसाम सरकारा मोनसे ट्रास्ट बर' जातिनि सायाव दिनै लाखिबाय बर' जातिनि संगठनफोरनि आर्मस रिभलिउसन एनडिएफबिनि मोनब्रै हान्जानि आरो एबसुनि डेम'क्रेटिक मुभमेन्टनि मोनसे माने अस्तित्वखौ बिथांमोना सनमान होबाय बे सनमानखौ दिनै बयबो अनार होनांगोन आरो बे अनारनि गेजेरजोंनो मोनसे पिसफुल इनभाइरनमेन्टआव बर' हारिखौ दिनै दानानै लानांगोन आरो बेबायदि समाव जोङो कुनु नेशनेल पलिसि गैया दिनै कुनु नेशनेल पलिसि एजेन्डायाव दिनै आलादा रायजो दानायनि दिनै परिबेस गैथ'वा आरो दिनै भारतआव आलादा रायजो दानायनि जायफोर माने संग्रामि संगठन बिथांमोनाबो दिनै फिजिकेल मुभमेन्टखौ कभिड सिटुएसन आरो बायदिसिना सिटुएसननि थाखाय दिनै लाखिथ'वाखै बिथांमोना पलिटिकेलि इन्टेलेक्सुवेलि आरो जायफोर ससियेल एक्टिभिस्ट दङ बै संगठनफोरनि दैदेनगिरि दङ मिडिया पेपार कागजनि गेजेरजों बिथांमोना गावबा गावनि प्रेसारखौ दिनै लाखिदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादाबो भाया मिडिया बिभिन्न एंगोलाव बिभिन्न प्लेटफर्माव जोंनि जि एसपिरेसन बे एसपिरेसनखौ दिनै एलाइभ खालामनानै लाखिदों नाथाय बेबायदि समाव सोरबानिबा माने सर्ट साइटेड सिन्तानि गेजेरजों माने सर्टकाट लामानि गेजेरजों सोरहाबा राजनितिक माने एजेन्डा सोरनिबा माने राजनितिक फिउचारखौ माने गावनि फिउचारखौ सेकिउर खालामनो थाखाय मेयार माने थौले मेलेमजों कुनु माने लं भिजन गैयाबासिनो बा कुनु भिजनारि लिडारशिप गैयाबासिनो दिनै एबसु दानो नागिरनाया बे बर' हारिनि जातिनि बयनिख्रुइबो मोनसे ब्लान्डार मोनसे माने डिसिसन आरो बे डिसिसनखौ बर' हारिया मालाबाबो गनायनाय नङा। आङो साफ्रोमबो बर' आइ आफा रायजो राजा साफ्रोमबो इन्टेलेक्सुवेल साफ्रोमबो एकाडेमिशियान इडुकेसनिस्ट जोंनि आगुनि जेसेबां दैदेनगिरि दङ दिनै बिटिआरनि रुलिं आरो अपोजिसन प्रमद बर'आनो जा हाग्रामा महिलारियानो जा आरो जायफोर माने व्यक्तिफोरा दुलाराय बर' फरायसा आफादाव हाबा मावलांबाय साफ्रोमबो बर' हारिनि दैदेनगिरि बिबानगिरि मावथि बिथांमोनखौ आं खावलायगोन जे बेबायदि फर्सखौ मालाबाबो जोङो बिनि समर्थन जाहाथे होआ आरो बे समर्थनखौ जाहाथे बिथांमोना मोना आरो बेबायदि हाबाफारिजों बर' हारिया मालाबाबो लाब जाया। आं खावलायगोन दिनै जुदि मन' जायलानि आरो थजेन दांग्रानि जुदि सोरबा फिसाला फिसाजो जुदि कलेज इउनिभारसिटियाव फरायनानै दङब्ला बिथांमोना एबसु मावनो हानाय बा बिबान लानो हानाय जुदि बैसोनि बिथांमोननियाव जुदि फिसा फिसौ गथ' गथाय दङब्ला बिथांमोना दुलाराय बर' फरायसा आफादनि आनसलिकनि डिस्ट्रिक्टनि सेन्ट्रेलनि जायखिजाया स्टेट आरो इउनिभारसिटि कमिटिनि बिबानगिरि हिसाबै हाबा माव आं बेखौनो खावलायगोन। नोंथांमोना गावबा गावनि गथ' गथायखौ बिबान लाहोनानै एबसुआव बिबान मावनानै जातिनि सेबा जाति दानाय जाति निर्माणनि थाखाय हाबा मावनो थाखाय नोंथांमोना आवगायबो आरो नोंथांमोना गावबा गावनि जेनेरेसनखौनो बेयाव दैथायहर। बेबायदि नङा जे गावनि जेनेरेसना बबेबा सिकिउर बबेबा सेफ जायगायाव थागोन किन्तु नोङो जायफोर माने सुबुङा गावबा गावनि फरायनायाव बेस्थ' गावबा गावनि जिउखौ लानानै बिथांमोना हाबा मावदों माहारिनि थाखाय माबा मोनसे मावनो होननानै सिमां नुदों समाजनि गोग्गो सुबुं जानो होननानै सिमां नुदों
बै सुबुंफोरखौ मोनसे सर्ट साइटेड सिन्तानि गेजेरजों मोनसे माने स्टुडेन्ट इउनियन दानानै बा एबसु दानानै बिथांमोनखौ बिबान होनानै दिनै हारियाव माने गोदाव सोराव खालामनाय, हारियाव माने दुमदाखाल खालामनाय, हारियाव बुलाय सुलाय खालामनाय, हिंसा हिंसि खालामनाय बेबायदि थासारिखौ नोंथांमोना मालाबाबो लाबोनो दासान। आरो बेबायदि फेक्टर, बेबायदि जायफोर माने डिभिसिभ फर्स दुलाराय बर' फरायसा आफादा मालाबाबो जोङो लाय होआ। प्रयोजन जायोबा जों बेनि थाखाय काउन्टार जोङो डिफेन्सिभ मेजार जोङो लानो थाखाय बाध्य जागोन। आरो नोंथांमोनाबो सान जे बेबायदि सिन्ताखौ जाहाथे बर' हारियाव लाबोआ। खारन जोङो कुनु बर' हारिनि गावस्रानाय, बर' हारिनि डिभिजनखौ जों लुबैया। आरो स्टुडेन्ट इउनियनखौ दिनै डिभिजन खालामोब्ला बर' जातिनि सिनस्रि अस्तित्वआनो दिनै दुरबल जागोन। आरो बिनि दायनिगिरिया जायफोर दिनै दानो थाखाय, जायफोर बे खामानिखौ मावनो थाखाय दिनै आगभाग लादों, बै मानसिफोरानो हारिनि दायनिगिरि जागोन, जातिनि द्रहि जागोन बिथांमोना। खारन बेबायदि फर्सखौ, बेबायदि एक्टिभिटिखौ, डिभिजनखौ बर' हारिया मालाबाबो लुबैया। दा बेखायनो आङो खावलायगोन बर' माहारिनि साफ्रोमबो जोंनि व्यक्तिफोरा, सुबुंफोरा बिनि सायाव गोथौयै सिन्ता खालामनांगोन। आरो दुलाराय बर' फरायसा आफादखौ माहारिनि नांनाय जायखिजाया समाव, जायखिजाया खैफोदाव, जायखिजाया जोंनि माने इन्टारनेल आरो एक्सटारनेल, इसिङारि आरो बायजोआरि स्तरनिफ्राय जोङो प्रटेक्सन होनो थाखाय बर' हारिनि मोनसे दाहाल बायदि दुलाराय बर' फरायसा आफादखौ बयबो फोथांना लाखिनांगोन। बे आफादा गोथार आफाद आरो बे आफादा हारिनि थाखायनो जोनोम जानाय। आरो जोंनि माने साफ्रोमबो गार्जेननि, बिमा बिफानि गथ' गथाया दिनै बे आफादाव बिबान लानानै हाबा मावदों। दिनै सोरबा माने बिबानगिरि दङ, बे बिबाननिफ्राय दिनै आजिरा मोनगोन, गोदान बिबानगिरिफ्रा हाबा मावफैगोन। आरो साफ्रोमबो फरायसायानो जिहेतु बे फरायसा आफादनि जेनेरेल मेम्बार, दा बेबायदि माने थासारियाव बेबायदि डिभिसिभ मोनसे सिन्ता खालामग्रा फर्सनि हेंथायै जों बयबो स्ट्रंलि जाहाथे गसङो, आं बेखौनो खावलायबाय। आरो बेबायदि सिन्ताखौ, बेबायदि सानस्रि सान्थौखौ जाहाथे मालाबाबो लाबोआ। आरो जि सानस्रि सान्थौजों हारिया माने इउनाइटेडलि मालाबाबो थानाय नङा, बे डिभिजन जागोन। राजनितियाव माने गोबां हान्जा थानो हायो, गोबां पार्टि थानो हायो, गोबां हान्जायाव बर' मानसिया हाबा मावनो हायो, पार्टि खालामनो हायो। पलिटिक्सआव माने गोबां माने भारतआ जिहेतु माल्टि पार्टि सिस्टेम, आसामा आरो माल्टि पार्टि सिस्टेम, गतिके जोंनि काउन्सिलावबो मोनसे, मोननै, मोनथाम पार्टि थानो हायो। बर' मानसियानो गुबुन गुबुन पार्टियाव थानो हायो राजनितिक भाबै। किन्तु स्टुडेन्ट इउनियन, फरायसा आफाद, माहारिनि आफाद, जातीय आफादखौ जोङो बेबायदि गावस्रा गावस्रि खालामनाया मोजां नङा। आरो दिनै कार्बि, दिनै सनवाल, दिनै नोङो टिवा, दिनै देउरि बा गुबुन गुबुन आफादफोरनि दिनै अस्तित्वखौ नाय। बे आफादफोरा माने दिनै गावनि सिनस्रियावनो गसंनो हायै बायदि मोनसे थासारि। आरो बेखायनो जोङो बै संगठन आफादफोरनि बा बै हारिफोरनि थासारिखौ बुजिनानै दिनै बे आफादखौ जों गोथारै फोथांनानै लाखिनांगोन। आं बयनिसिमबो आर'ज गाबो, बयखौबो आं खावलायो। आरो बेबायदि फर्सनि हेंथायै जों बयबो गसंथा। आरो जायफोरा बेबायदि सिन्ता खालामदों, बेबायदि सिन्तानिफ्राय जाहाथे जानगाराव थायो। आरो नोंथांमोनाबो गोथौ मेलेमजों, गुसु मेलेमजों बुजिनो सेस्था खालामो। आरो आङो नोंथांमोननि मुंखौ लानो सानाखैमोनब्लाबो नोंथांमोना जिहेतु लिडिंशिपआव बे हाबाफारिखौ मावबाय थादों। आरो बे हाबाफारिया जिहेतु हारिनि मोजांनि थाखाय नङा, हारिनि डिभिजननि थाखायसो जागोन। हारिखौ डिभाइडेड खालामनो नागिरदों। आरो मोनसे फरायसा आफादखौ जातिनि जि दाहाल, बे दाहालखौ नोंथांमोना माने डिस्टेबलाइज खालामनो नागिरनाय, धंस खालामनो नागिरनाय, दुरबल खालामनो नागिरनाय, बेबायदि मोनसे परिबेसाव जिहेतु थांगासिनो दङ। आं बेखायनो बे बाथ्राखौ आङो बुंनो बाध्य। आरो नोंथांमोननि मुंखौबो आङो लानो बाध्य जादों। आं नोंथांमोनखौ खावलायो बेबायदि जाहाथे जि माने थासारि, बिनिफ्राय नोंथांमोना जानगाराव था। आरो जायफोरा बिनि बिहाइन्ड द स्क्रिन दङ, बिथांमोनाबो गोथौयै गुसु मेलेमजों बुजिनाया मोजां जे बर' हारियाव डिभिजनखौ माने गावस्रा गावस्रिखौ सोर लाबोदों आरो सोरनि षड़यन्त्र बे जानो थांगासिनो दङ। बे मानसिफोरनि मोखांखौ फैबाय थानाय समाव जोङो थारैनो मिथिगोन। आरो बियो बर' हारियाव माने रोखायै नुजागोन। आं बयखौबो खावलायबाय। गोजोन्थों। थेंक इउ। खुलुमबाय। नै सफैलायबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि थान्दै जखनथाया। दुलाराय बर' फरायसा आफादा खुंगा 53थि थान्दै सावरायमेलखौ गोजोनै खुंफुंनो कार्बि आंलं जिल्लानि लांहिं नोगोरनि हाजोआरि गोजोन फोथाराव थि खालामबाय। गासैबो हारि हारिसाफोरनिसिम बानजाय आफादनिफ्राय मोनसे फोसावनाय जादों।
कार्बि आंलं जिल्लानि लांहिन नोगोरनि हाजोआरि फोथाराव 2022 मायथाइनि 2, 3, 4 आरो 5 फेब्रुआरि खालाराव जानो गोनां दुलाराय बर' फरायसा आफादनि 54थि थान्दै जखन्थाइ लोगोसे 49थि कार्बि आंलं जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरारि जथुम्मायाव जायफोर बर' फालांगिरिफोरजों लोगोसे आसामनि जायखिजाया हारिनि फालांगिरिफोर जेरै बुक स्टल्स, टि स्टल्स, बेन्डर्स, हाउकार्स बायदिफोरजों लोगोसे बर'नि गाननाय जोमनाय, दखना, गामसा, आर'नाइ, टेक्सटाइल्सनि बायदि रोखोमनि जि जोम दिन्थिनाय आरो फाननायनि थाखाय गिदिरथार मोनसे एग्जिबिशन लानाय जादों। बेखायनो जायखिजाया गोसो गुदुं फालांगियारि बिथांमोनखौ फैगौ जानुवारि दाननि 20 खालारनि सिगां गाहायाव होनाय 863891131789696890T जानबुं नङाव सिगांग्रो खौरां लाना गावनि मुं थंफोरखौ रेबथुमना लाहरखानायजों लोगोसे गोरोबथा खालामनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। बर' एलबाम नायना मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। लिरामिनि डिरेक्शनाव आरजि प्रडाक्शननि बानजायनायाव नुनो मोनसिगोन सायख'बाय मुंनि गोदान बर' एलबाम। बे बर' एलबामाव फावखुंगुर महरै हिर'ग्राफा आरो राइबेल बाग्लारि, गोदान जाखांफु फावखुंग्रि महरै नुनो मोनगोन निजोरा बर'खौ। बे बर' एलबामाव समायना मिलौदो देंखो होदों निथामनि बर' आरो मोनसोम बर'आ। बे मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय आरजि प्रडाक्शन इउटुब चेनेलखौ बयबो आंगो खालामना लानो हागोन। बिटिआर हालाम लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। ट्रान्सफर्म रुरेल इन्डिया फाउन्डेशन एनजिअनि गेजेरजों बिटिआर डेभेलपमेन्ट फेल'शिपआ मोनसे बिटिआरआव बेकार जेंनाखौ सुस्रांनो फेल'शिप प्रग्रामनि थाखाय अनलाइन सोलिगासिनो दं। बिटिआर गभ एडमिनिस्ट्रेसनजों लोगोसे खामानि मावफानो मोननाया गोसो गुदुं लाइमोनफोर आरो गोरों गोरा मानसिफोरनि थाखाय बेसेन गोसा सुबिदा। लोगोसेनो बेयो मोनसे बिटिआरनि सिङाव थानाय सुबुंफोरनि समाजनि जेंनाफोरखौ सुस्रांनायनि मोनसे मोजां लामा। ब्लक लेभेलाव खामानि मावनाय ओनसोलखौ जौगाहोनाय बिथिं एबा आयदाफोर जेरै एग्रिकालचार आरो सेरिकालचार लाइभलिहुड, इडुकेशन, स्किल डेभेलपमेन्ट, इमप्लयेबिलिटि, एन्टारप्रेन्योरशिप, फिसा आरो गिदिर कारखानाफोर, हेल्थ एन्ड निउट्रिसन, ड्रिंकिं वाटार एन्ड सेनिटेशन, बोथोर सोलायनायनि सायाव नोजोर होनाय बायदि बायदि। बे फेल'शिप प्रग्रामा 3 बोसोरनि आरो बे प्रग्रामखौ लाग्रानो दान मोनसेयाव 20,000 दान बान्थाबो होनाय जागोन। नोंथांमोनहा बे प्रग्रामाव बाहागो लाफैनो हागोन आरो बिटिआरनि जौगाखांनायाव गावनिबो आखाइ होफानो हागोन। बे हाबाफारिनि थाखाय नोंथांमोनहा फैगौ 10 जानुवारि 2022 खालारसिम वेबसाइटनि गेजेरजों अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन। अनलाइन खालामनो थाखाय गोसो गुदुं नोंथांमोना गाहायाव होनाय वेबसाइटआव अनलाइन खालामनो हागोन। गेवलां अर्गेनिक इन्टिग्रेटेड फार्मिं एन्ड रिसार्च सेन्टार प्राइभेट लिमिटेड। बेयाव रासायनारि हासार बाहायालासे मिथिंगायारि हासारल' बाहायनानै मैगं थाइगंफोर दिहुननाय जायो जेरै आलु, लाव, फान्थाव, जोगोनार, कफि, सबायबिमा, थाइबें आरो गोथां मैगं, लाइ, लाफा, मुला, दुन्दिया बायदि गासै बोथोरनि अर्गेनिक मैगं थाइगंखौ मोननो हायो। बे अर्गेनिक मैगं थाइगंखौ क'क्राझार नोगोरनि सुबुंफोरा खुदमतलायाव थानाय गलापी टेन्ट हाउसनि साखाथिनिफ्राय मोननो हागोन। नोंथांमोना बिगोमाजों फोनांजाब लानो थाखाय 8638399746 जानबुं नाम्बाराव कल खालामनो हागोन। क'क्राझार गोजोननि नोगोर तितागुरि पार्ट 2 अपोजिट एनआरएल पेट्रल पाम्पआव ऋषि कुमार मोसाहारिनि फ्ल'रिस्ट नार्सारि। बे नार्सारियाव बायदि रोखोमनि समायना बिबारफोरखौ फालांगि महरै खम बेसेनावनो नोंथांमोनहा मोननो हायो। ऋषि कुमार मोसाहारिनि फ्ल'रिस्ट नार्सारियाव गासैबो रोखोमनि बिबार गायनायाव गोनांथि जानाय आगजुखौ गोरलैयैनो मोननो हायो। बेसेन लायाबालासिनो न'सिम दैथायहरनायनिबो खाबु दङ। लोगोसे फरायसा आरो लाइमोनफोरखौबो बेवहाय सोलोंथाइ होनाय जायो। गोबां मिथिनो थाखाय कन्टेक्ट खालामनो हागोन नैबे नम्बराव 6009091992। ऋषि कुमार मोसाहारिनि फ्ल'रिस्ट नार्सारियाव एक्टिभिटिज बायदियै produce and sell all kinds of horticultural planting materials and gardening design. Impart training to all students and educated unemployment youths, home delivery and door-to-door service free. Again, contact number 6003909192.